आबादारि गासै आइ आफा रायजो राजा नोंथांमोनखौ आं खावलायगोन जिहेतु आंबो आबाद मावनानै मोजां मोनो आरो आफाया होलांनाय हाखौ जोङो जेब्लाबो बिदा फंबाय ज' लोगो नांनानै गायो एसे हा आरो जोङो बयबो सिजनेल जिखिनि जोंहा माइ आबाद दङ जाहाथे जोङो ट्रेडिशनेलि गायाबासिनो प्रफेशनेलि जिहेतु माइनि दामा दा बारायबाय दा नोङो जिखिनि माने माखासे एफसिआइनिफ्राय बा आसाम सरकारनिफ्राय बा डिपार्टमेन्टेलि जिखिनि बेयाव पार्चेस सेन्टारफोर बहायबाय बिनि जाहोनाव दिनै माइनि दामा प्राय 2000नि बारा जाहैबाय पार कुइन्टेल आरो मन हिसाबैबो माने अलमस्ट 700 800 बा एबभ 800 जोङो पार मन दिनै मोननो हायो दा बेखायनो जोङो कमार्शियेल पार्सपेक्टिभखौ नायनानै जोङो मोजांहै माइ आबादखौ बयबो खालामनांगौ बे सिजनेल आबाद नाथाय देग्लाय अखानि बिबाङा जिखौ मेट्रलजिकेल डिपार्टमेन्ट बा भारत सरकारनि जि मोनसे आइएमडि आरो डिपार्टमेन्टेल जिखिनि बिथांमोननि रिभिउ बेयाव बुंदों जे मनसुना एसे नर्मेल जिखिनि इयार बिनि एसे डाउनाव थागोन बा नर्मेल मनसुननिख्रुइ एसे खम जागोन किन्तु सा सानजा भारताव दाबो थिगानो दङ मनसुननि जिखिनि बिबां बेखौ बिथांमोना फोरमायदों दा बेखायनो आं खावलायगोन जे आबादनि समाव आबाद मावनांगोन वार्क कालचारखौ लाखिनांगोन आरो रावनिबो हायाव जाहाथे हाया ओरैनो सोन थाया माने लांदां थाया आरो हानायसिम जोङो न'खरफ्रानो आबादखौ गायनांगौ जाहाथे जोङो गुबुन माने सुबुंफोरनो माने जायफोरा माने बे जायगानि थागिबि नङा बिथांमोननो जाहाथे जोङो हाखौ ओरैनो हगारनानै आद्रि खालामनाङा आं बेखौसो खावलायबाय आरो बयबो बर' फिसाफ्रा जिहेतु आबादारि आरो आबाद गाहाय जोङो समाज हारि हिसाबैनो आं खावलायगोन जे आबादनि समाव आबादखौ जों मोजाङै दैखांनानै लानांगोन आरो गुबुन फारसेथिं मिथिंगा संरैखा खालामनायनि थाखाय जोंनि जिखिनि हाग्रा ओनसोल दङ बेखौ जों सेफ लाखिनांगोन दंफां दाननायखौ जोङो हाग्रा ओनसोलाव जों बन्द' खालामनांगोन हाग्रा एवस्रांनायखौ जों बन्द' खालामनांगोन जिखिनि जोंहा नेशनेल पार्क दङ रायमना नेशनेल पार्क सिखना जोहोलाव नेशनेल पार्क मानास नेशनेल पार्क जिखिनि जोंहा फरेस्ट एरिया दङ जि वाइल्ड लाइफ सेन्चुरि दङ बेखौ जोङो प्रटेक्सन होनांगोन सम सम बे बाथ्राफोरखौ खोनानानै दुखु मोनो जेराव जोंनि हाग्राखौनो जोंनि बिदा फंबाया माने गावनि लाइभलिहुडनि थाखाय बा सोरां भाबै अन्याय भाबै बेखौ दानस्रांनाय एवस्रांनाय दाननानै धंस' खालामनायखौ नुनानै जों दुखु मोनो दा मानसिया थांना थानांगौबा मिथिंगाया थांना थानांगोन फरेस्टआ थांना थानांगोन आं बेखिनिखौनो खावलायबाय गोजोन्थों।